नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि एक्सारसाइज 8.1 नि क्वेश्चन नम्बर 5 खौ सल्व खालामगोन। सिगांनि क्वेश्चन्सफोरनि सल्व खालामनायखौ जुदि नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनखादों, बावहाय थांनानै नायनो हागोन। लोगोसे नोंथाङा जुदि बे 5 नाम्बारनि सल्व खालामनायखौ मोजां बुजिनो सानदोंब्ला बे चेप्टारखौ लानानै आं मोनसे इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअ बानायदोंमोन। बे इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौ नायग्रोथार, अब्लासो नोंथाङा बे 5 नाम्बारनि सल्व खालामनायखौ मोजां बुजिगोन। आरो बेखौ नायग्रोनो थाखाय नोंथाङा बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनदों, बेवहायनो थांनानै नायनो हागोन। बिदिब्ला क्वेश्चन्सआव मा होनाय दं? गिभेन sec θ इक्वल टू 13/12 कैलकुलेट ऑल अदर ट्रिगोनोमेट्रिक रेशियोस। माने मा सोंदों जे sec θ नि भेलुआ बेसेबांनो 13/12 नो। अब्ला जों मा खालामनांगौ? गुबुन गासैबो 3 कनआसआरि रुजुथायफोरखौ सानख'नानै दिहुननांगौ। माने मा होनाय जादों नाय, जोंनो sec θ नि मानखौ होनाय दङ। अब्ला जों sin θ, cos θ, tan θ, cosec θ आरो cot θ नि मान दिहुननांगौ। अके, होमबा आं बुंबाय थाखादों जे नोंसोरखौ बे क्वेश्चन्सखौबो सिगाङाव बुंबोनाय बायदि मोननै मेथडजों सल्व खालामनो हायो। अके, बे मोननै मेथडआनो जाहैबाय, मोनसेया जाहैबाय सावगारिजों माने डायग्रामजों, आरो मोनसेया जाबाय फर्मुला बाहायनानै। नाथाय आं बावहाय अनलि मोनसेल' मेथडजों बानायगोन। सेकेन्ड मेथडजों आं बानायनाय नङा, भिडिअआ गोलावद्राय जाद्रायगोन। सेकेन्ड मेथडखौ नोंसोरो फर्मुलाखौ जेब्ला गोसोआव थायो अब्लानो बानायना लानो हागोन नोंसोरो। होमबा फार्स्ट मेथडजोंल' बानायगोन, आरो फार्स्ट मेथडआव मानि गोनांथि जायो? मोनसे आखान्थि सिस्टेमनि गोनांथि जायो। गोसोआव लाखि बे बाथ्राखौ दै। होमबा बेवहाय जों जेब्लाबो मोनसे आखान्थि सिस्टेम हमनानै लानांगोन दै। आरो बे आखान्थि सिस्टेमा मा जानांगोन? दिस ट्रायंगल मास्ट बी राइट एंगल ट्रायंगल, माने खनासे आखान्थि सिस्टेम जानांगोन दै, खनासे आखान्थि सिस्टेम। अके, स' हमनानै लाबाय बियो मोनसे आखान्थि सिस्टेम ABC होननानै हमना लाबाय जों बे आखान्थि सिस्टेमखौ। आरो जोंहा बेवहाय नाय, जोंनो नैबावहाय sec θ होनाय दंना, बे θया मा? जायखिजाया मोनसे खनाखौ बुजायो। अके, जायखिजाया मोनसे खना। होमबा आं बे खनाखौ नैबेखौ होननानै हमना लानोसै। माखौ? C खौ हमनानै लाबाय। बे C खौ मा खना होननानै हमना लाबाय? θ। जों मिथिया माने बे खनाया बेसेबां जागोन। बेयो हयथ' जेनेबा 6 डिग्रिबो जानो हागौ, बा 45 डिग्रिबो जानो हागौ। θ माने जायखिजाया मोनसे खनाखौ बुजायो। अके, बे खनाखौ जों θ होननानै हमना लाबाय। होमबा जों गिबियावनो लिरनांगोन, ओंखायनो हमबाय होननानै लिरना लानांगोन दै। स' फार्स्ट इउ राइट लेट हमबाय ABCआ मोनसे खनाथि आखान्थि थाम, जेराव एंगल B इक्वल टू बेसे डिग्री? 90 डिग्री। बेबायदि लिरबानो जाबाय। स' इंलिश मिडियामनि थाखाय नैबेखौ लिर, ABC बी राइट एंगल ट्रायंगल एट B। आरोबाव जों मोनसे हमबावगोन, आरो एंगल C खौ बेसे हमखो जोङो? θ हमना लाबाय। नैबे खनाखौ जों θ होनना हमना लाबाय दै। स' अबाउट इट, एन्ड एंगल C इक्वल टू बेसे? θ। अके, स' दानिया लिरदो मा होनाय दंमोन? होनाय दं, स' राइट गिभेन sec θ इक्वल टू मा होनाय दंमोन जोंनो? 13/12। बे जाबाय होनाय। अके, दानिया आं इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअ नोंसोरनो खिन्थादोंमोन जे sec θ खौ जों माबोरै लिरनो हायो। मोनसे फर्मुला दङ, आं खिन्थाबावनोसै। sin θ, cos θ, बेनिफ्राय tan θ। बे मोनथामानो मेन दै, बे मोनथामानो मेन। बे मोनथामखौ गोसोआव लाखिनो हाबाथाय नोंसोरो फर्मुलाखौ गोसोआव थाखाबाय। होमबा sin θ नि जायगायाव जों मा लिरनो हायो? P/H। cos θ नि जायगायाव मा लिरनो हायो? B/H। tan θ समान P/B लिरनो हायो। बे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। sin θ इक्वल टू मा लिरनो हायो? P/H। cos θ इक्वल टू B/H। tan θ इक्वल टू P/B। मा होननाय जादों बे बाथ्राया? P मानि मा? H मानि मा? P मानि माखौ होनना बुंनाय जायो? थोंगोरखौ होनना बुंनाय जायो। बे जाबाय थोंगोरखौ फोरमायो। H मानि माखौ फोरमायो? लाव आखान्थिखौ फोरमायो, जायखौ जों हाइपोटेन्यूज होनना बुंनाय जायो। अके, होमबा B आ माखौ फोरमायो? B आ हासाखौ फोरमायो। अके, होमबा नाय,
आं सिगाङाव बुंबाय थाखादों जे cos थीटानि उल्थाया सोर sec थीटा sec थीटानि उल्थाया सोर cos थीटा होमबा sec थीटाया जुदि cos थीटानि उल्थाबा होमबा sec थीटानि जायगायाव जों मा लिरनो हागोन अर्ट्स बाय b माने अर्ट्सखौ गोजौआव लिरनानै b खौ गाहायाव लिरबानो जों माखौ मोनगोन sec थीटाखौ मोनगोन मानो मोनगोन मानो होनबा cos थीटानि उल्थाया sec थीटा नालाय ओके उल्थायबानो जागोन आरो होमबा sec थीटानि जायगायाव जों मा लिरनो हायो sec थीटा इक्वल टू जेहेतु जों h बाय b लिरनो हायो ओंखायनो आं बाव मा लिरनोसै h बाय b नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि दे बावहाय h बाय b खौ लिराबाबो नैबे सेकेन्ड स्टेपनिफ्राय लिरबाबो जायो बे स्टेपखौ माने इमप्लाइज आं जुदि h बाय b इक्वल टू 13 बाय 12 लिरबायना बेखौ लिरालासिनो दा नैबाव आं लिरगोन ना बेखौ लिर दा बेनिफ्राय डाइरेक्ट लिरबाबो जायो आरो होमबा h आ मा b आ मा आं दानिसो बुंखाबाय बे आखान्थिथामाव बबे h बबे p बबे b बे आखान्थिथामाव नैबे जाबाय h बे जाबाय b आरो नैबे जाबाय मा p बेखौ बोरै लायो नाय आं खनसे खिन्थानि नैबे 90 डिग्री खना नङा होमबा बे 90 डिग्री खनानि नै बिथिं थानाय दै बिथिं थानाय आखान्थिखौ मा लायो जेब्लाबो h लायो लाव आखान्थि लायो दै बेनिफ्राय जाय खनाया 3 खनासोरि रुजुथायजों नांफाना दं जेनेबा नै थीटाया नङा होमबा जाय खनाया 3 खनासोरि रुजुथायजों नांजाबना दं बे खनानि नै बिथिंजाय थानाया जेब्लाबो मा जायो p जायो p ओके होमबा बिनि 90 डिग्रीनि बिथिं थानाया h जायो जाय खनाखौ जोङो 3 खनासोरि रुजुथायजों लाफादों माने ट्रिगोनोमेट्रिक रेशियोस लाफादों बिनि बिथिं थानाया मा जायो p जायो होमबा नैबे मा जागोन b जागोन होमबा बावहाय p आ सोर p आ जाबाय h आ सोर ac माने h बे ac खौनो h होननानै लिरनो हायो जोङो माने नैबे ac आ जाबाय लाव आखान्थिखौ माजों फोरमायनाय जायो हाइपोटेन्यूज होनना बुङो दे बेखौ h जों फोरमायनाय जायो होमबा h होननाय लोगो लोगो नोंसो बुजिनांगोन बे मोनसे माखौ फोरमायदों लाव आखान्थिखौ फोरमायदों होमबा बावहाय लाव आखान्थिया सोर ac b आ माखौ फोरमायदों हासाया मा आखान्थि बावहाय बेसआ bc आ नै बेखौ लिरबाबो जागौमोन आरो नोंसोर डाइरेक्ट बेखौ लिरालासिनो बेखौ ओके होमबा बेनिफ्राय जों नैबेखौ लिरनो हागोन ac इक्वल टू 13 bc इक्वल टू 12 आरो माने लिरनो हाखो बेखौ नाय ac बाय bc आ माजों समान 13 बाय 12 जों समान जुदि ac बाय bc आ 13 बाय 12 जों समान जानोब्ला ac आ मा जाथारनांगोन 13 जाथारनांगोन bc आ मा जाथारनांगोन 12 जाथारनांगोन होमबासो ac बाय bc आ सोरजों समान जानो हागोन 13 बाय 12 जों समान जानो हागोन ना नाय 13 बाय 12 बासो बियो 13 बाय 12 जों समान जागोन नङा होमबा बियो ac बा बियो मा जाथारनांगोन 13 जानांगोन बियो बावहाय मा दंमोन bc दंमोन ना bc आ बिदिब्ला मा जानांगोन 12 जानांगोन ओके होमबा जोङो मोननै आखान्थिनि जखानि मान मोनबाय बावहाय मोनसे जाबाय नैबे ac निखौ मोनबाय दै ac निखौ बेसे मोनखो 13 मोनबाय ac निखौ 13 मोनबाय बेनिफ्राय bc निखौ बेसे मोनखो 12 मोनबाय नाथाय जों सोरनिखौ नांगौ दायो ab निखौ मोनाखै ab निखौ दिहुननांगोन जोङो जेहेतु बिनि मानखौ मोनाखै मोनथाम आखान्थिनि जखाखौ दिहुनग्रोना लानांगोन थारमाने स' मोनसे आखान्थिनि जखाखौ दिहुननो थाखाय जोङो पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायगोन आरो पाइथागरासनि फर्मुलाखौ माला बाहायनो हायो जेब्ला मोनसे आखान्थिथामा खनासे आखान्थिथाम जायो माने मोनसे आखान्थिथामनि मोनसे खनाया जेब्ला 90 डिग्री जायो अब्ला जों पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायनो हायो पाइथागरासनि फर्मुला माया गोसोआव दंना पाइथागरासनि फर्मुलाया जाहैबाय लाव आखान्थिनि स्क्वायर लाव आखान्थिखौ आं गुसुं लिरबाय दे लाव आखान्थिनि स्क्वायर इक्वल टू हासा आखान्थिनि स्क्वायर प्लास थोंगोर आखान्थिनि स्क्वायर जों बेखौ लिरनो हायो बे जाबाय पाइथागरासनि फर्मुला आरो बेखौ जायखिजाया मोनसे खनासे आखान्थिथामावल' बाहायनो हायो बिदिब्ला बावहाय लाव आखान्थिया सोर होनदोंमोन लाव आखान्थि माने h खौ होनना बुंनाय जायो दे आं बुंखाबाय थाबाय ac आ लाव आखान्थि जाना दं बावहाय होमबा लाव आखान्थिनि स्क्वायर होमबा ac स्क्वायर जागोन हाइपोटेन्यूजनि स्क्वायर होननाय जादों होमबा हासाया सोर जादों माने बेसआ नैबे bc आ होमबा हासा स्क्वायर माने bc स्क्वायर थोंगोर सोरमोन थोंगोरा ab b आ थोंगोरखौ फोरमायो बा ab स्क्वायर जाबाय होमबा जोङो नैबे फर्मुलाखौ दायो बाहायनो हागोन माबे आखान्थिथामाव बे abc आखान्थिथामाव ओके ओंखायनो आं लिरगोन आखान्थिथाम abc आव जों मा लिरनो हायो ac स्क्वायर इक्वल टू bc स्क्वायर प्लस ab स्क्वायर मानि थाखाय लिरनो हागौ बेखौ पाइथागरासनि फर्मुला बाहायनानै
नैबे फर्मुलाखौ बाहायनानै बेखौ लिरदों आरो अके होमबा ए सि नि माना बेसेमोन बेखौ फज'दो नै 13 स्क्वायर जाबाय बि सि नि माना बेसेमोन बि सि नि माना 12 मोन बे 12 आ 12 स्क्वायर नालाय स्क्वायरखौ फज'दो ए बि खौ मोनाखै दिहुननांगौ जोङो 13 स्क्वायर माने 13 into 13 169 12 स्क्वायर माने 12 into 12 144 होमबा ए बि स्क्वायर बा बेखौ बिथिं बारोबा मा जागोन माइनास जागोन ना बिथिं मा थागोन अनलि ए बि स्क्वायर ओके होमबा बिसोर मोननैजों जुदि माइनास खालामलायबा बेसे मोनगोन जोङो 25 मोनगोन जोंनो सोरनि मान नांगौ ए बि स्क्वायरनि मान नांगौ होमबा आं बिथिं लिरनोसै इमप्लाइज जों बेखौ ओरैबो लिरनो हायो ए बि स्क्वायर इकुवेल टु 25 बो लिरनो हायो जिहेतु जोंहा ए बि नि मान नांगौ दे नैबे ए बि नि मान नांगौ नै जों बिनिखौथ' मोनखाबाय ना आरो बिनिखौबो मोनखाबाय जोंनो ए बि नि मान नांगौ होमबा जों स्क्वायरखौ गारनांगोन स्क्वायरखौ गारनोब्ला ए बि खौल' लाखि ए बि खौल' लाखिबा बिथिं मा जाफैयो प्लास माइनास रुट अभार 25 जायो होमबा बेवहाय ए बि इकुवेल टु स' जों बेखौ ओरैबो लिरनो हायो 25 खौ जों 5 into 5 मोनो नङा होमबा ओंखायनो 25 नि जायगायाव जों 5 स्क्वायर लिरनो हायो आरो मानो लिरखो जों रुट अभारखौ बोखारनो थाखाय स्क्वायरजों रुटजों जेब्लाबो गोमायो नालाय होमबा ए बि इकुवेल टु मा मोनखो प्लास माइनास 5 मोनबाय स्क्वायरजों रुटजों दानजालायनानै होमबा ए बि नि मोनबेसे मान मोनखो मोननै मान मोनबाय अके ए बि नि मोननै मान मोनबाय जोङो स' जों बिनिफ्राय मा लिरनो हागोन ओंखायनो ए बि इकुवेल टु मोनसेजों प्लास 5 लादो अके आरो मोनसेया मा माइनास 5 मोननै मोनबाय दे मोनसेया प्लास मोनसेया माइनास नाथाय माइनासा जाथावना नङा दे मानो जाथावना नङा जायखौ जोङो बुंबोखाबाय थादों नट पसिबल स' इउ राइट नट पसिबल आरो मानो नट पसिबल मोनसे आखान्थिथामनि जखाया मालाबाबो माइनास जाया अके मोनसे आखान्थिथामनि जखाया मालाबाबो नेगेटिभ जानो हाया गोसोआव लाखि ए बि आथ' मोनसे आखान्थिथामनि जखासो ना होमबा ए बि नि मानखौ जों माखौल' लागोन अनलि 5 खौल' लागोन होमबा जोंहा मोनथाम आखान्थिनि मानखौबो मोनबाय दे ए बि सि आखान्थिथामाव जों मोनथाम आखान्थिनि जखानि मानखौ मोनबाय बेखौ बेसे मोनदोंमोन बेखौ जोङो 12 मोनदोंमोन बेखौ जोङो 13 मोनदोंमोन दायो बेखौ बेसे मोनखो 5 मोनबाय बे ए बि सि आखान्थिथाममोन दायो जों जायखिजाया जोंखौ मा सोंदोंमोन जेसेबां कुइसन्सआव जोंखौ मा दिहुननो थिनदोंमोन बेखौ जों दिहुननो हाजोबसिगोन मानो होनबा जों मोनथाम आखान्थिनि जखानि मान मोनबाय अके होमबा गिबियावनो आं साइन थिटानि दिहुनसिगोन जोंहा दिहुननांगौआ नै साइन थिटा कस थिटा टेन थिटा दिहुननांगौमोन कसेक थिटा आरो कट थिटा आं गिबियावनो साइन थिटाखौ दिहुनसै अके होमबा नायलांबाय था बोरै दिहुननांगौ स' आं दानिसो बावैसो बुंदोंमोन ना साइन थिटानि फर्मुलाया मामोन नै साइन थिटा इकुवेल जों मा लिरनो हायो पि बाइ एच लिरनो हायो होमबा पि बाइ एच साइन थिटाया साइन थिटा समाना समान पि माने जायखिजाया मोनसे थोंगोरखौ बुंनाय जायो थोंगोर आखान्थिखौ पि होनना बुंनाय जायो बावहाय पिआ बबे ए बिआ नै ए बिआ पि दै होमबा आं बावहाय मा लिरनो हागोन ओंखायनो ए बि लिरनो हागोन पिनि जायगायाव आं ए बि लिरनो हागोन आरो एचनि जायगायाव आं मा लिरनो हागोन एचआ मामोन नैबे ए सिआ एचमोन ओंखायनो आं मा लिरनो हागोन बेवहाय ए सि लिरनो हाबाय अके स' एसे अखा हादों साउन्डखौ एसे नयस बांद्राय खोनादोंबो जानो हागौ निमाहा खालामनायनि थाखाय होमबा साइन थिटाया साइन थिटा समाना समान ए बि नि मानखौ बेसे मोनदोंमोन आं दानि बुंखाबायना ए बिआ जाबाय बेसे मोनदोंमोन जों 5 मोनदोंमोन ना नै बेखौ 5 खौ 5 होदो ए सिआ बेसे मोनदोंमोन 13 अके होमबा साइन थिटानि माना बेसे मोनखो 5/13 आरो बेखौ जों दानलायनो हाला रानलायनो हाला मानो होनबा मोननैबो जोंहा रोदा अनजिमा प्राइम नाम्बार अके बे जाबाय साइन थिटानि मान होमबा जों कस थिटानि दिहुननो कस थिटानि फर्मुलाखौथ' आं बुंखाबाय दानि बावैसो नै कस थिटानि भेलु फर्मुलाया मामोन बि बाइ एच बेवहाय बि बाइ एच लिरबानो जाबाय कस थिटा होननाय लोगो लोगो होमबा कस थिटाया कस थिटा समाना समान बि माने माखौ फोरमायो हासा नै बिआ सोर जाना दङ बि सिआ ओंखायनो बेवहाय आं मा लिरगोन बि सि आरो एचआथ' नै जोंहा सोर जाना दंमोन ए सिआ जाना दंमोन ना ए सि बा मानखौ नायदो बि सिनिया बेसेमोन 12 मोन ना बि सिआ आरो ए सिआथ' 13 का होमबा 12 बाय मा जासिगोन बेयो 13 अके स' जों जायो 10 नि दिहुननि होमबा 10 थिटा इकुवेल टु मा लिरनो हायो आं दहायनो खिन्थाखानायसो फर्मुलाया नै
tan theta इक्वल टू p बाय b लिरनो हायो दे ओके होमबा जों बावहाय p बाय b लिरदो tan theta या tan theta p माने थोंगोर ओके थोंगोरा सोर p आ नै ab आ जाना दं दे ab आ होमबा b आ मा जाना दङ b आ नै bc आ जाना दं bc होमबा tan theta इक्वल टू ab निखौ bc मोनदोंमोन जों ab खौथ' जों 5 मोनदोंमोन ना नै सावगारियाव नाय 5 बाय मा जागोन bc आ 12 ओके स' बे 5 बाय 12 जों बेखौबो राननो हाला मानो होनबा जोंहा 5 जों 12 जों रानजालाया बे 10 नि मान मोनबाय आरो जों मानि दिहुनबावनांगौ नै मोननै दिहुनबावनांगौ कसेकनि आरो कटनि दिहुननांगौ दे होमबा कसेक थीटाया बोरै जागोन नाय आं नैबिथिं दिहुनसै होमबाना नोंसोर बुजिगोन जेहेतु कसेक थीटाया मा सोरनि उल्टा साइननि उल्टा दे कसेकआ साइननि उल्टा होमबा नैबावनो दिहुनखादो नोङो देयरफर कसेक थीटाया मा जागोन साइननि उल्टा माने 13/5 जागोन ओके उल्टा खालामबानो जाबाय मानो होनबा कसेकआ साइननि उल्टा नालाय साइनआ कसेकनि उल्टा नालाय साइनआ 5/13 बा कसेकआ मा जागोन 13/5 बेनिफ्राय कटनियाबो सोरनि उल्टा 10 नि उल्टा गोसोआव लाखि 10 जों कटजों उल्टा दै होमबा कटनि भेलुआ बेसे जागोन बेसेबां जागोन 12/5 जागोन बेखौ बेलथायना होबानो जाबाय होमबा आं बाव कसनिखौबो दिहुननो गोनांथि गैयामोन मानो होनबा कसनि भेलुआ जोंहा कसआ सोरनि उल्टा जायो सेकनि उल्टा ना कसआ सोरनि उल्टा सेकनि बेखिनियानो एन्सारा बेखिनियानो आं खिन्थानि जोंहा एन्सारा जोब्बाय जास्ट नोङो बे कसनिखौ दिहुनाबाबो जागौमोन आं बेखौ खिन्थानि नाय मानो दिहुनाबाबो जागौमोन सेक थीटाया सोरनि उल्टा कसनि उल्टा सेक थीटाखौ बेसे होनाय दंखायो 13/12 होनाय दंखायो नङा होमबा नै सेक थीटानि भेलुआ 13/12 होनदों होमबा कसनि भेलुआ मा जागोन उल्टायना होबानो जागौमोन ओके होमबा जोङो नैबेखौ लिरलायलायाबाबो जागौमोन आरो डाइरेक्ट नोङो मा खालामबानो जागौमोन नैबावहाय दे नैबावहाय मा होनाय दं सेक थीटा इक्वल टू 13/12 दंना देयरफर कस थीटा इक्वल टू 12/13 होननानैबो नों डाइरेक्ट लिरनो हागोन आरो एनिवे बे जेबो नङा बिदि लिरबाबो नोंहा एन्सारा कारेक्टआनो जागोन ओके स' बेबायदि दिहुनबानो जाबाय नोंसोरो स' भिडिअखौ नायनानै माबोरै मोन्दों जुदि मोजां मोन्दोंब्ला कमेन्ट खालाम बुजियाखैब्ला कमेन्ट खालामनानै बुंहर आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला लाइक खालाम दाबाव नोंथांमोननि लाइकआ आंनो ओरैबायदि थुलुंगाखांनाय होयो माने साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोनो गोसो जायो आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामना हो जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों मुलाम्फाखौ लानो हायो उननि भिडिअआव लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि बेखिनियानो गोजोन्थों।